बृहस्पतिबार सान 12 जुन 2025 मायथाइ मोनसे गोसोम सान जानानै थाबाय। बे सानाव मोनसे एर'प्लेनआ क्रास जादोंमोन आरो 241 सुबुङा थैदोंमोन आरो बिनि अनगायैबो जेराव गोग्लैदोंमोन बेयावबो गोबां सुबुंफोरा थैदोंमोन। बे मोनसे गोसोम सान जानानै थाबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जाथाय जानाया बेयावनो जोबनानै थायाखसै। बे एर'प्लेन क्रास जानायनि उनावनो गोबां जाथायफोर जाबावदों आरो बे गोबां जाथायफोरनि गेजेराव मोनथाम गिदिर जाथायखौ फिन दिनै नोंथांमोननो लानानै फैदों, जेराव गोबां सुबुंफोरा जिउ नागारदों। सुनिबार सान 14 जुन 2025 मायथाइ दुबाइनि मेरिना न' एबा बिल्डिं, जायखौ टाइगार टावार होननानैबो बुङो, बियो अरजोंनो हांगार जाजोब्बाय। देवबार सान 15 जुन 2025 मायथाइ मोनसे हेलिकप्टारा बेरफुदों आरो बेयाव गासै 7 सुबुङा थैदोंमोन। देवबार सान 15 जुन 2025 मायथाइनि पुणे एबा महाराष्ट्रनि इन्द्रियानि रिभारनि सायाव थानाय जि दालां दंमोन, बे दालाङा हरखाबैनो बायबाय आरो गोबां सुबुङा जिउ नागारनो गोनां जाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जों नायगोन इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय, जे इसोरनि गोथार बाइबेला जोंनो बे जाथायफोरनि बिसय मा बुङो। 14 जुन 2025 मायथाइ सुनिबार सान दुबाइनि मेरिना टावार होननाय एबा बेखौ टाइगार टावार होननानैबो बुङो, जेरावहाय गासै 67 फ्ल'र दङमोन, 67 टा ताला दङमोन। मोनसे 67 टा ताला जिथु थानाय बे न'आ हरखाबैनो अर नांदों आरो बे गोबाङै हरखाबै अर नांनाया गोबां खहा लानानै फैदों। गोबां सुबुंफोरा हाखा दावरा जादों, गोबां सुबुंफोरा अक्सिजेन लानो हायै जादों आरो गोबांफोरा जिउ गोमाहां जादों। नाथाय बेफोर गासैखौबो सरकारा रिकभारि खालामनो हाबाय। डेट मिन्स बासायनो हाबाय, रैखाथि खालामनो हाबाय। बे जाथायाव रावबो सुबुंफोरा थैयाखै थैनाया, नाथाय गोबां खहाया जादों। गोबां गिथावना जाथाया जानानै थांबाय। आरो नैथि रादाबा जादोंमोन, बे जाहैबाय 15 जुन 2025 मायथाइ देवबार साननि जाथाय, देवबार साननि फुंबिलियाव जानाय जाथाय। बे जाहैबाय उत्तराखन्ड, भारतनिनो उत्तराखन्ड रायजोनि रुद्रप्रयाग डिस्ट्रिक्टआव जानाय मोनसे जाथाय। बेयावहाय गोबां मानसिफोरा केदारनाथआव थाङो। हिन्दु धोरोमनि फोथायनायनि सुबुंफोरा केदारनाथआव मोनसे फारिलाइ लानानै थाङो। बेयाव थांनाय जि सुबुंफोर दङमोन, मोनसे हेलिकप्टाराव गासै 7 सुबुंफोरा खुलुमनाय सिबिनायाव थांदोंमोन आरो बिथांमोना फैफिननायाव बे जाथाया जादों, जेराव बिथांमोना 7 जन दङमोन। हेलिकप्टारनि सिङाव 7 सुबुं दङमोन, इनक्लुडिं 2 years old girl, सासे 2 बोसोर हिनजावसा गथ' दङमोन, बेबो थैदों। बुंनाय बायदिब्ला, मोन्थिहोनाय बायदिब्ला बोथोरा गाज्रि जाब्रबनानै होदोंमोन, गोख्रैनो बोथोरा गाज्रि जाब्रबदोंमोन, बिनि थाखाय हेलिकप्टारा क्रास जाबाय होननानै बुंदों। नाथाय बिनि सिङाव आन्दोआव मा जाथायफोर दंबावो बेखौ बुंनो हानाय नङा। नाथाय बेबायदि मोनसे जाब्रबथाय जाथाया जानानै हेलिकप्टारा ब्रास जाबाय आरो बेयाव गासै 7 सुबुङा जिउ नागारजोब्बाय। जायफोरा हेलिकप्टार क्रासआव बेरफुनायाव थैबाय, बिथांमोननि मुंफोरा जाहैबाय, पाइलट हिसाबै दंमोन राजीव सिंह चौहान, जायहा 35 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा जयपुरनिमोन। आरो बेनि उनाव 3 व्यक्ति नखरैनो थैनाय, बे जाहैबाय बिथांमोना महाराष्ट्रनिमोन, राजकुमार सुरेश जायसवाल होननाय 41 बोसोरनि आरो बिनिनो बिसि श्राद्धा 35 बोसोरनि आरो बिथांमोननिनो गथ' काशी 2 बोसोरनिमोन। आरो बिनि उनाव उत्तर प्रदेशनि दङ बिनोद देवी होननाय 66 बोसोरनि आरो बिथांनिनो ग्रैंड डॉटर तुष्टि सिंह 19 बोसोरनि आरो टेम्पल कमिटि जि दङमोन, टेम्पल कमिटि बिक्रम सिंह रावत 46 बोसोरनि। बिथांमोना बयबो बे हेलिकप्टार क्रासआव
जिउ नागारनो गोनां जाबाय। बिनि उनाव थामथि गिथावना रादाबानो जाहैबाय देवबार साननि बेलासेयाव जाब्रनाय जाथाय मोनसे जाथाय। बे जाहैबाय महाराष्ट्रनि जि पुणे दङ, बेयाव मोनसे गोदोनि मोनसे बानायनाय मोनसे दालां दङ। बे एन्ड्रियानि दालां होननानै बुंनाय जायो, जि दैसाखौ एन्ड्रियानि होननानैबो बुङो। बे एन्ड्रियानि दैसा जिथु दङ बिनि सायाव मोनसे जिथु दालां दङ, बे दालाङा हरखाबैनो गोग्लैनानै होबाय आरो हरखाबै गोग्लैनायखाय बे दैसानि सायाव थानाय जिथु ब्रिज दङमोन, बे ब्रिजनि सायाव गोबां मानसिफोरा थांलाय फैलाय खालामगासिनो दङमोन। गोबां बिजि दैसानि जि दालां होननानै बुंनो नांगोन आरो गोबां मानसिफोरा नायनो थाखाय टुरिजमफोर फैयो, नायनो फैयो, गोबां पिकनिक जानो फैयो। बेबायदि मोनसे जायगा बियो आरो बेयाव गासै 7 मानसिफोरा थैदों आरो 30निबो गोबां बेक्तिफोरा इनजियर्ड जादों आरो माखासे सुबुंफोरखौ दासिमबो एक्जेक्टलि नागिरनानै मोनजोबाखै होननानै बिथांमोना मोनथिहोदों। जेराव गोबां गिदिर जाथाय जादों, जिउ नागारजादों, जेरावहाय 30 बोसोर सिगाङाव बानायनाय मोनसे दालां होननानै बिथांमोना मोनथिहोदों। जि दालांखौ बानायदोंमोन बे दालाङाव मटर गारि सालायनो थाखाय बे दालांखौ बानायनाय जायाखैमोन। बे जाहैबाय मोनसे गामिनिफ्राय गुबुन मोनसे गामिजों थांनो थाखाय, खामानि मावनो थाखाय, आबाद मावहैनो थाखायसो बे दालांखौ बानायनाय जादोंमोन होननानै बानायगिरिफोरा मोनथिहोदों। जेखि जादिया बेफोर जाहैबाय मोनसे गिथावना जाथाय गोनजा, हरखाबै जानाय मोनसे गिथावना जाथाय, जेराव बयबो सुबुंफोरखौ सोमोनांहोदों, बयबो सुबुंफोरखौ सिगिदों। बेबायदि मोनसे गिथावना जाथायफोर। दिनै बुहुमाव मा जाखो? गोबां गिथावना जाथायफोर जागासिनो दङ। नंगौ, दिनै जोङो मिडियानि गेजेरजों गोबांखौनो मोनदों, नाथाय मिडियानि अनगायैबो मोनै जाथायफोर गोबां दंबावो जायखौ जोङो नुनो मोनाखै। नाथाय जायखौ जोङो नुदों दिनै, बे नुनायफोरा गोबां गिथावना गोनजा। दा दिनै बेफोरबायदि गिथावना रादाबनि गेजेरजों, बे जाथायनि गेजेरजों दिनै जोङो माखौ गोसोखांनो नांगोन? दिनै बाइबेलजों एज ए ख्रिस्टियान बाइबेला जोंनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मा बुङो, बेफोरबायदि गिथावना जाथायफोरनि बिसय मा बुङो, बेफोरबायदि थैग्लुंनायनि बिसय मा बुङो, बेफोरबायदि जिउ नागारनायनि बिसय मा बुङो, बेफोरबायदि एक्सिडेन्टनि बिसय मा बुङो, जों बेखौ दान्दिसे सम नायनि फै। लुकासनि 27:10 सिरि गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैमावनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर हांखोफोर नुजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोन, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों अलिभ हाजोआव थांदोंमोन आरो बेयाव गावनि थांनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जेब्ला बेबायदि बुंदोंमोन, जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा सोंदोंमोन, नोंनि फैफिननाय समा माब्ला जागोन फोरबो होननानै। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, आंनि फैनायनि समा बेबायदि जागोन, आं फैनायनि सिगां बांग्रिं जागोन, आंखाल जागोन, जेरावबो गोबां थैनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो मा जाबावगोन? गिथावथाव जाथायफोर जागोन। दिनै बे गिथावथाव जाथायफोरानो गोबां जागासिनो दङ। गोबां जायगायाव सोमोनांथाव गिथाव जागासिनो दङ। गोबां गिथावना जाथायफोर जागासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां। दिनै जोङो साननो थाखाय गोबां सुबुंफोरा साननो बाध्य जादों जे बुहुमा मा जाखो? बुहुमनि परिस्थितिया मोजां नङा होननानै गोबाङा बुङो, थासारिया मोजां नङा होननानै बुङो। दिनै जोंनि भारतनि थासारिया मोजां नङा, बुहुमनि थासारिया मोजां नङा होननानै गोबांफोरा सावरायनो गोनां जादों, गोबांफोरा बाथ्रा बुंनो गोनां जादों। नंगौ, गोबां जायगायावनो गोबां जाथाय, गिथावना जाथाय जागासिनो दङ। इजराइल आरो हामासनि गेजेराव दासिमबो दावहाया जोबाखै। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय जाथायफोरा दासिमबो जोबाखै। गोबां जायगाफ्राव गोबां रोखोमनि गिथावना जाथाय जागासिनो दङ, जिखौ नोंथांमोननो दिनै मोनथाम रादाब, मैया दाखालिसो जानाय रादाबखौ नोंथांमोन लानानै फैबाय, जेराव 67टा गोजौ थानाय जिथु न'फोर दङमोन गासैबो खामदों, जेराव मोनसे दालाङा थाबायबाय थानायावनो खेबसेयैनो ग्रोमहै गोग्लैदों, जेरावहाय हेलिकप्टारा खारबाय थानायावनो बेरफ्रुदों। गोबां मानसिफोर खहा जादों, गोबां गिथावना जाथाय जागासिनो दङ। आरो बे जानायनि जाहोना मा? बाइबेलनि बायदिब्ला बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां जानो गोनां जाथायफोर। आरो जों बेफोर गासैखौ नुनानैबो जों जुदि एरैहाय बुंनानै थायोब्ला, गोबां सुबुंफोर दङ बेबायदि बुंनानै, बाइबेलावनो लिरनाय दं, जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों बेफोर जागोन। दा बेयावखाय बेफोरखौ टेनसन लानांगौ बाथ्रा गैया, बेफोर जाखागोनखा, जाबाय थानो हो होननानै गोबां मानसिफोर दङ, गोबां बेबायदि बुंग्रा।
नंगौ बाथ्राया बेबो, नाथाय बेजोंनो लोगोसे माखासे सांग्रां जानांगौ बाथ्राफोर जोंहा दं। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर, जोंनो लागै माखासे खामानिखौ इसोरा होनानै दोनदों, जिसु ख्रिस्ट'आ होनानै दोनदों। गोबांनि जिउ, गोबांनि आत्मायाबो जेन बासायजायो, जोंबो सांग्रां जानानै खामानि मावनो नांगोन। गोबां सुबुंनि आत्माया जेन बासायजायो, नङाब्ला बयबो गोबां आत्माया नोरक रायजोआव सहैगोन जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियालाबानो समा फैब्ला बिसोरो बेबायदि बुंनो गोनां जागोन, बिसोरो बेबायदियैनो थांनो गोनां जागोन नरक रायजोआव। दा बेवहाय जोंनि खामानिया मा? बोथोरा जिहेतु खाथिनिख्रुइ खाथि जाथारबाय, दा बेवहाय जोंबो जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावनायाव गोबांनिख्रुइ गोबां बोलोगोरा जानानै खामानि मावनो नांगोन। जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ गुबुननो फोरोंनो नांगोन, फोरमायनो नांगोन, मोनथिहोनो नांगोन। बे जोंनि बिबान। बेवखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 24:14 बेबायदि बुंदों, आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनो फोसावजागोन, अब्लानो जोबनाया जागोन। अनजाग्रा प्रियफोर, गाहाम रादाब फोसावनायाबो जों साफ्रोमनि खामानि, आरो बेबो मोनसे जोबनायनि मोनसे सिन, जोबनायनि मोनसे नेरसोन। दा बेयावखाय जों जिहेतु आलादा आलादा रोखोमनि जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौ फुलफिल जानायखौ जों नुगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां गिथावना जाथायफोरखौ नुगासिनो दङ। दा जोंनि खामानिया बेबो जे जोङो सांग्रां जानानै, गोसो गोथार लानानै जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोसावनाया जोंनि खामानि। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै रादाबफोरनि गेजेरजों जों बेखौ मोन्थिनो मोन्दों, बोथोरा गोबांनिख्रुइ खाथि जागासिनो दङ। दा बेवहाय जोंबो सांग्रां जानानै गाहाम रादाब फोसावनायाव बोलोगोरा जानि, आरो इसोरा जेरै बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ जेरै बुंदों, बेबायदि जिउ खुंनि आरो बिनि बोसोन बायदि जोङो सोलिनि। देवब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायदों, बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायबाय, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन, भिडिअखौ शेयार खालामगोन, आरो जुदि सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो लोगोसे माखासे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ जेन मोनबाय थानो हायो। देवब्ला इयुनाव फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।